खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बर' माहारिनि थाखाय जोबोर दुखुनांथाव खौरां। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो गागि थुनलाइगिरि साहित्य अकादेमि बड' एडभाइजरि बर्डनि लिंथुमगिरि थरेन बर' बिथाङा बे बुहुमनिफ्राय 70 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा थांनानै थानाय समाव बर' थुनलाइ आफादगिरि जानायजों लोगोसे बर' सावथुन मुलुगावबो गोबां बिहोमा होलांदों। बिथांनि बेबादि अबथिरा रुंसारि जानाया बर' माहारिनि थाखाय सुफुंखौ हायै खहा जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा मैया 14 फेब्रुवारिनि सनिबारखालि गुवाहाटीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव साननि 2:55 बिथाङा जोबथा हांबोयो। बेनि अनगायैबो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं सान्थिफुर गामिनि थागिबि खुगा मेथाइनि राजा मुङै बयजोंबो सिनायथि जानाय आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' हारिमु नेहाथारि आरो सावथुन मुलुगनि फावखुंगुर आसिनाथ बर' बिथाङाबो रुंसारि जाबाय। KSDCआ गावसोरनि दाबिफोरखौ लानानै राजा लामायाव सोमावसारबाय थानाय हाबाफारि लाखांनायनि उनावबो मिरु सोरखारा जेबो सावरायखौ लानानै रेल होबथानाय हाबाफारिखौ फिन आरोबाव फैगौ 15 फेब्रुवारियाव क'क्राझाराव रेल होबथानो थाखाय दाबि खालामदोंमोन। नाथाय KLOनि कामान्डार जीवन सिंहजों फैगौ 25 फेब्रुवारियाव भारत सोरखारा सावरायनो हांख्रायनायखौ मान होनानै रेल होबथानाय हाबाफारिखौ बोखांनानै लाफिनबाय होननानै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोसावदों KSDCनिफ्राय। चिराङाव फिन आरोबाव सुरां मैहुरखौ हमनो हादों चिरां पुलिसआ। मिथिनो मोननाय बादिब्ला 14 फेब्रुवारिनि मोनानि समाव हाग्रानि जिब-जुनारफोरखौ आयेन बेरेखायै मैहुर खालामनायखौ चिरां पुलिसआ खौरां मोननायनि उनाव रुनिखातानि असिया गावनि हानजाजों लोगोसे आमगुरि थानानि बेन्दोंआव थानाय मालिभिटा फरेस्ट पिटआव मोनसे जर'खा अपारेसन खालामनायखौ जागायजेनदोंमोन। बै अपारेसन खालामनाय समाव सासे मैहुर खालामग्रा राखेब नार्जारी 25 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ हमनो हादों आरो बेनिफ्राय आखाइजों बानायनाय गंनै राइफल, गंसे खुख्रि सिखा, गांखं गैयालासिनो थैनाय दावरायनि गोथै सह' मोन 100 था दावरायनि गांखं, सन्देह गोनां बेफ्रुग्रा पाउडार, प्लास्टिकनि बथल, गर 157 गुलि महरै बाहायजानाय फिसा फिसा बेरग्रा बलफोर आरो मोनसे गोसोम गाबनि बेगखौ जब्द खालामनो हादों। फैगौ 22 मार्चआव तामुलपुर जिल्लायाव खुंजानो थांगासिनो दङ बडी बिल्डिं बादायलायनाय बड'लेण्ड क्लासिक सेसन 2। BTC सोरखारनि हेफाजाबाव बे बादायलायनायखौ बानजायनाय जादों आरो बे बादायलायनायाव नर्थ इस्टनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बादायगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। फोसावनाय बादिब्ला बे बादायलायनायाव गासै 4 केटेगरिफोर थागोन, जेरै मेन बडी बिल्डिं, वमेन बडी बिल्डिं, मेन फिजिक आरो वमेन फिटनेस मडेल। जायफोर बादायगिरिफ्रा बे बादायलायनायाव बाहागो लानो गोसो गुदुं बिथांमोननि थाखाय मुं थिसननायनि मोनसे वेबसाइट फोसावदों। बेनो जादों www.bodolandclassic.in। बे वेबसाइटआव थांनानै बादायगिरिफ्रा गाव गावनि मुंखौ थिसननो हागोन। गसाइगावनि श्रीरामपुर गेटआव सोमजिदों आयेन बेरेखा बायदि मुवा बेसादफोरनि सिन्डिकेट। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगाङाव ट्राक सालायगिरिफ्रा बे जाथायखौ लानानैनो गेटआव रां लाखिग्रा बिबानगिरिफोरजों गोबां दुंहाव थासारिबो सोमजिदोंमोन। नाथाय बे सिन्डिकेटआ दासिमबो बन्द जानायनि लामायाव फैयाखै। रायजो सोरखारा जेराव गुबुन रायजोनिफ्राय बयलार दाउ लाबोनायखौ बन्द फोसावदोंब्लाबो नाथाय सोनाब बंग रायजोनिफ्राय रोजा रोजा रां लाखिना आसामाव बारहोहरदों आरो बेनि अनगायैबो गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय आलकाट्रा स्क्रेप बायदिनि सायाव एन्ट्रिनि मुङै गंसे गारियावनो 5-6 रोजासिम रां लाखिनायनि गोख्रों अजद दैखांदों। थारैनो बेबादि रां लानायनि सिन्डिकेटखौ मावनो थाखाय सोर साहस होदों आरो बेनि आन्दोआव सोरनि आखाइ दङ, बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। बेखौ लानानैनो ट्राक सालायगिरिफ्रा नांगौनि बांद्राय रां लानायखौ होबथानो थाखाय बन्द खालामनो थाखाय गोख्रों अजद दैखांदों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन आरोबाव आसामनि सासे सुबुङा जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला चिरां जिल्लानि फानबारि बरपटार 1 नं बैकुन्ठापारा गामिनि जुबिन नाथ मुंनि सुबुङा बेंगालुराव टाइल्स बानायग्रा कम्पानियाव खामानि मावनो थाखाय थांदोंमोन। नाथाय खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब टाइल्स बानायग्रा मेसिनाव जाब्रबथाय जानानै जिउ खहा जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। অহা 22 মাৰ্চত আমি এখন নৰ্থ ইষ্ট লেভেলত বডি বিল্ডিং চেম্পিয়নশ্বিপ আমি অনুষ্ঠিত কৰিব লৈছোঁ। এই খেলখন BTC গভৰ্ণমেণ্টে আমাক সহযোগ কৰিব আৰু বডোলেণ্ড ক্লাছিক তেওঁৰ উদ্যোগত আমি খেলখন অনুষ্ঠিত কৰিব লৈ আছোঁ। চ' এই খেলখনত বিভিন্ন ঠাইৰ পৰা নৰ্থ ইষ্টৰ বিভিন্ন ঠাইৰ পৰা প্ৰতিযোগী আহিব আৰু যিসকল প্ৰতিযোগীয়ে এই খেলখনত অংশগ্ৰহণ কৰিব বিচাৰে তেওঁলোকে আমাৰ এটা ৱেবছাইট আমি মুকলি কৰিম আজি। সেই ৱেবছাইটৰ থ্ৰুৰে ৰেজিষ্ট্ৰেশ্যন কৰিব পাৰিব। ইয়াত আমি 4টা কেটেগৰীত ৰাখিছোঁ: মেন বডি বিল্ডিং, ওমেন বডি বিল্ডিং, মেন ফিজিক, ওমেন ফিটনেছ মডেল। এই 4টা কেটেগৰীত আমি খেলখন অনুষ্ঠিত কৰিম। এই খেলখনত এজ এ ইনগ্ৰেটৰ আমাৰ BTCৰ চিফ মাননীয় আগ্ৰহ মহিলা ডাঙৰীয়া তেখেত উপস্থিত থাকিব আৰু ইয়াৰ লগতে উপস্থিত থাকিব অসমৰ আসাম লেজিছলেটিভ এছেম্বলিৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়া আৰু আমাৰ অসম চৰকাৰৰ
খেল মন্ত্ৰী নন্দিতা গাৰ্লেশ্বৰ বাইদেউ আৰু BTCৰ খেলৰ EM গুলাম চৌধুৰী ডাঙৰীয়া